जोङो दिनै उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बारग' एनडिबिफोरखौ लिंथुमनानै माखासे गोनां गुरुत्वपूर्ण खोथाफोरखौ रायज्लायनाय जादों जेरावनोखि जोङो इउनाइटेड फ्रन्ट अफ एक्स एनडिएफबिआ मा मावबाय थादों बर्तमान मा डेभेलपमेन्ट जादों बेखौ जोङो खोन्थानो गोनां दङमोन बेफोरखौ जोङो जोंनि सेंग्राफोरजों शेयार खालामदों आरो बिथांमोननिफ्रायबो जोङो खोनासंदों जे जोङो थांनाय बोसोरब्रै थांनाय बोसोरनै जाबाय इउनाइटेड फ्रन्टआ जानोसै फैबाय थानाय दाननि नेक्स्ट दाननि अक्ट'बरनि 22 तारिखआव इउनाइटेड फ्रन्ट अफ एक्स एनडिएफबिआ 2 बोसोर कमप्लिट जानो थांदों बे बोसोरनैयाव मा मावदों मा मावाखै बेखौ लानानै जोङो रिपर्ट होदों आरो रायज्लायदों आरो खुबै पजिटिभ दिनै सेंग्राफ्राबो गाहाम मोनदों इउनाइटेड फ्रन्टनि खामानि दामानि मावनायफोरखौ जोंहा गोबां हमायसा दङ दिनै बारग' एनडिएफबिफ्रा दिनैसिमबो जोंहा 64 जन बारग' एनडिएफबिफ्रा जोबथेसालियाव दङ दा बिनिनो माबायदि बिथांमोननि केसखौ उइथड्र खालामनानै बा माबायदि बेल मोननानै बा केसखौ माबायदि फोजोबनानै उदां अख्राङाव लाबोनो हायो बिनि सोमोन्दै जोङो खामानि मावगासिनो दङ थांनाय 21 तारिखआव आसामनि चिफ मिनिस्टार मानगोनां आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांजों इउनाइटेड फ्रन्ट अफ एक्स एनडिएफबिनि मोनसे डेलिगेटआ रायज्लायदों आरो गोबां आखाबादि बिथाङा खामानिखौ मावगासिनो दङ जोङो नायबाय 4 बोसोर जोंनि बिटिसि गभर्नमेन्टआव थानाय जायफोर EM दोङो MCLA दोङो बा चिफ डिपुटि चिफ दोङो बा मिनिस्टारफोर दोङो बा MLAफोर दोङो बिथांमोनखौ जोङो 4 बोसोर लामा नायबोबाय बिथांमोननि खावलायनाय बायदियै जों स्रि थाबोबाय नाथाय कुनु मोनसे सरकारजों रायज्लायनानै बारग' एनडिएफबिनि हमायसाखौ समाधान खालामनायनि लामायाव बिथांमोना आसुनि लायाखैसै बा जोंखौ लोगो लाफायाखैसै नाथाय आसामनि स्पिकार मानगोनां बिस्वजित दैमारि बिथांनि नाजानायाव बिथांनि मावनायाव जोङो चिफ मिनिस्टारजों जिरायदों एडभकेट जेनेरेलजों जिरायदों ADGP DGPजों जिरायदों आरो गोजौ लेभेलाव थामहिनबा दिल्लीयावबो जों गोबांखिनि अफिसार्सफोर दं बा पलिटिकेलि लिडारफोरजों जोङो लोगो हमनानै सावरायनायनि मोनसे स्पेसखौ मोन्दों बेनिखाय मानगोनां स्पिकार बिस्वजित दैमारि सार बिथांखौबो जोङो बारग' एनडिएफबिनि जानानै साबायखर बावो आरो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सार बिथांखौबो जोङो साबायखर बावो बिथांमोननि इनिसिएटिभनि गेजेरजों थांनाय सानब्रै सानबासोनि गेजेराव जोङो भुटानाव जोबजानानै दोनजानाय बारग' एनडिएफबिफोरखौबो जोङो मोनफुंनो हादों आरो थाबैनो बिथांमोननि खोथा होनाय बायदियै थाबैनो जोङो जेलाव थानाय एनडिएफबिफोरखौबो उदां अख्राङाव लाबोनो हासिगोननि लामायाव दङ मुंख्लं सानखौ 11टा जायगायाव खुंनाय जादों 11टा जायगायाव आसामनि दाब दाब गुबुन गुबुन जिल्लायाव गासै 11टा जायगायाव खुंनाय जादों गोबां जोंनि बारग' एनडिएफबिफ्रा सोरहाबा थाखा फैसा गैया सोरहाबा हान्था मेलायाव उसुबिदा जायो जेराव जोङो सेन्ट्रेलाइज गहपुरनि दैमालु फोथाराव लादोंमोन बेयाव थांनो गोजान जायोखाय जोंनो अथ'रिटि होदोंमोन दाब दाब जायगायाव खुंनो थाखाय आरो बेबायदिनो जाय जेरावनो सुबिदा बेखौ बेयावनो मुंख्लंफोरखौ मान होदों सनमान होदों आरो जोङो बेखौ बाख्नायदोंसो बेखौ लानानै पलिटिक्स खालामनायखौसो जोङो गाहाम मोना पलिटिक्सनि बेलायाव सम फैगोन पलिटिक्सखौ आं दायो बेबायदिहै आं हारसिङै बुंनायनि बाथ्रा नङा जों पलिटिक्सखौ लानानै सावरायगासिनो दङ फाइनाल स्टेपआव जोङो लाबोनो हायाखै जोङो मोनसे सम फैगोन जेरावनोखि फाइनाल स्टेपआव फैगोन आरो बेयावनो गासैबो बारग' एनडिएफबिफ्रा जरदारै खामानि मावनानै पावारखौ हासिल खालामनानै लागोन नाथाय जों दिनैनि तारिखआव जि खामानिफोरखौ मावबाय थादों केस उइथड्रनि थाखाय जायदों सावरायनांगौ बेजों सावरायदों बेखौ जोङो स्रोद सिरि सिरि खालामनाय जादों कुनु मोनसे मिडियायाव जोङो लाबोआखैमोन नाथाय जोङो नुनो मोन्दों गुबुन गुबुन दल संगठनफोरा जोंजों थांफानानै मिटिङाव खोनासंफानानै बाहेरायाव ओंखारनानै दल दामनानै खोन्थानायखौ जों नुदों बेयाव जोङो बारग' एनडिएफबिनि जानानै दुखु फोरमायदों लोगोसे जेलाव थानाय दुखु खस्थ' लानानै जेलाव थानाय जोंनि मानगोनां बारग' एनडिएफबि बिथांमोनाबो दुखु फोरमायहरदों जेन जों जिखौ मावदों फिथाइखौ मोननायनि सिगां बेबायदि दल दामनानै खोन्थाथिङोबा मोजां जागोन मानोना जों आगानसे खारोब्ला जोंनि सुथुरा जोंखौ आगाननै होसोग्राया दंखायो बेनिखाय जों खारख' हाया जागोन बेनिखाय बेफोर खामानिफोरखौ दल दामनानै पलिटिकेल माइलेजनि थाखाय क्रेडिट लानो थाखाय सोरबा संगठना क्रेडिट लानो थाखाय पलिटिकेल माइलेजनि थाखाय बिदि दल दामनानै खोन्थाथिंबाय थानायखौ बन्द' खालामनांगौ होननानैहा जोंनि बारग' एनडिएफबिनिफ्राय हिदान्त' जोङो लानानै दिनै एपिल खालामहरदों बिथांमोनखौ जाहाथे अननानै बिथांमोनाबो मानियो जेन बे क्रेडिट
पलिटिक्स एबा पलिटिकेल माइलेज लानो थाखाय जे नोंथांमोना बेबायदि दल दामनानै खोन्थाथिंबाय थाया आरो जों बारग' एनडिएफबिआ बारग' एनडिएफबिनि जि हमायसा दोङो बेखौ जोंनो मावगासिनो जोंखौ अभारटेकबो खालामनो साननाङा जोंनि हमायसाखौ जोंनो मावगोन 4 बोसोर जोङो नोंथांमोनखौ नेबाय नाथाय कुनु दिन मोनसेबो मावनाय बा बिजि खान्दासेनिबो बारग' एनडिएफबिफोरनि समस्याखौ समाधान खालामनायनि खेथ्रआव जों नुखायाखै आरो नोंथांमोना लुगैखायाबो बेनिखायनो जोंखौ अभारटेकबो खालामनो नाङा मावनांगौ खामानिखौ जों मावगासिनो दङ दिनै इउनाइटेड फार्म अफ एक्स एनडिएफबिनि नाजानायावनो मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारा मोनसे खोथा होदों 620 जन मुंख्लं न'खरफोरनो थाबैनो मुंख्लं अनसुंथाइ होनाय जासिगोन बे फैदों आरो लोगोसे 1400 जन मुंख्लं न'खरफोरखौ थाबैनो भेरिफिकेसन खालामनानै उइदिन डिसेम्बरहालागै होनायनि खोथा फैदों लोगोसे जोंहा गोबां बारग' एनडिएफबिफ्रा रिहेबिलिटेसन मोनफुंजोबाखै बेखौबो बाजेट हमखाबाय उइदिन डिसेम्बर होजोबनायनि जोंनो खोथा होदों लोगोसे जथेस्थ'खिनि डेभेलपमेन्टखौ जोङो मोननो हादों जोंनि समस्याखौ समाधान खालामनो थाखाय बेनिखाय जोङो जोंनि स्टाइलाव जोङो आवगायगोन जोङो जोंनि मावनो गोनांखौ जोङो मावगोन जोंखौ कुनु मोनसे दल संगठना इन्टारफियार खालामालासिनो बा अभारटेक खालामनो नागिरालासिनो बा जोंनि मावनायाव थाफायै रायजो राजानो दल दामनानै खोन्थाथिङालासिनो सिरियै थाथ'नायखौ मोजां होननानै जों एपिल खालामहरदों नंगौ बिथांमोनाथ' जेल होनबाथ' मिथिखायो दुखु खस्थ'आवनो थानांगोन न'खरनिफ्राय गोजानाव आरो न'खरखौ बिथांमोना जेब्लायबो सानहरो सिन्था खालामहरो बे न'खरखौ दोनथ'बाव बाखि 30 लाख बर'फ्रा मा जादों मा लोंदों मारै दोङो बेखौसो बिथांमोना सिन्था खालामहरबावो गावसोरनि दुखु दाहाया दोनथ'बाव मानोना जोङो थाङो रायज्लायहैयो सेन्ट्रेल जेलावबो थाङो जोङो सावरायहैयो लोगोसे काहिलिपारा 10 एबिबिएन पुलिस केम्पआव जिहेतु रन्जन दैमारि